खदालजों सनो। खदालजों सननानै बे हाखौबो बे गुदि गुदियाव माइ माइ गारसोना होयो। नंगौ। ओमफ्राय बहुद फैसा थाङो। ओमफ्राय आरो जोंनि हाग्राखौ साफा खालामबायथ' आरो माब्ला ओंखारो बेलाय? ए अखा हाबानो ओंखारसिगोन। गोरलै गोरलै। ओमफ्राय आरो बेयाव ग्लासिल होनांगोन। बे हायाव मा होयो? हायाव हासार होआ? हासार होदों डिपि, दाना, इउरिया। माबायदि? डिपिया माने दंफांखौ गोदोर खामो, गोगोम खामो। कालारा माबायदि? कालारा गोसोम गोसोम जायो। डिपि कालारा माबायदि? डिपि कालारा गोसोमानो। आरो माबायालाय इउरियालाय माबायदि कालारा? इउरियाया कालारा गुफुर, खिन्थु दंफांखौ जनायनिल'सो। ओमफ्राय बिपुल दाना दोङो, बेयो फिथाइनि। ओमफ्राय भिटामिन दोङो, बेयो फिथाइया स्लेम स्लेम जानायनि, जिंफोर। बेयावलाय मा मा एम्फौ बायो बेफोराव? एम्फौआ बेयाव एम्फौनि नामखौलाय मारै बुंबावनो, दा एम्फौआनो गैयाबा मारैथो खिथाबावनो। माब्लाबाबो एम्फौ बाना थायो, माब्लाबाबो एम्फौ थायो। एम्फौ दोङो बेयाव, बै एम्फौ गोजाया बैखौ बिलाइ खेख्रब जानाया बेल'सो। नंगौ। ओमफ्राय बेलेग एम्फौआ आरो बै गुदियाव थायो, बेयाव मुलि होबानो ओंखारबोयो बियो। बे रोदाखौ जायो। माबायदि मुलि होयो बेयाव? बेयाव स्प्रे खालामना होयो। दंफाङा गोदोर जालांगोन। ओमफ्राय दंफाङा गोदोर जालांगोन, एम्फौ सेम्फौ जेबो। बिबार थायहांदोंसै नै बिबारा। ओइथिं फिथाइ दोङो थुलाय। बे फानलु बागाननि हानि बिगाया 5 बिगा दं। खै बिगा दङ बेयाव? 10 बिगानो। बिराद दामान गोदोरनो। वाव, बिराद दामान गोदोर, बेसे समायना। हाग्रायाबो नै, हाग्राबो दंजोबो नै। हाग्राखौबो साफा खालामनांगौमोन हाग्राखौबो। दाथ' नै दा थाइफा थाइनै थायहांदों। दायो देग्लायनि थायहांदों आरो। थायहांदों दायो। ओमफ्राय माबायदि थायो बेलाय? माबायदि थायो माने बिबारनिफ्राय फिथाइ जायो। नंगौ। बेसेबां गोदोर जाखो? फिथाइया दायो देरबावगोनसो, बियो गोरलैसो फिथाइया। नै बेबो नै। नै बियो बेखौ आवमा सोबदों, नै सिरिदों फिथाइया नै। आवमा सोबबाला बिदि सिरियो सेवनानै। बेयाव जाहा गुबा माने लस जायो आरो माहाय। नंगौ। माबायदि लस जायो? इफोरो नै, इफोरबो नै। हामायानो। आवमा सोबदों। नै बेखौलाय माब्ला खागोन? बेखौ दायो राबासो खागोन। दा खाथ'वा? खाथ'वा दायो। बाहाय एसे गोदोर गोदोर थाइजोब्बाय माथो। थायाखै, फांफा फांनैबो एसेबां गायनाया थाइदों आरो। नंगौ। स' बे फानलुनिया बिबारानो ओंखारबाय। दाथ' बे फिथाइयानो थायहांबाय। बाबो खस्थ' गरमाव। आरो बर' सावथाल आदिबासि नेपाल बहुत गासैबो फानलु गायनाय दंजोबो। बिहारिफोराबोथ' गासैबो फानलु गायनाय दं। बे फानलुआ मबेबा गोसोम, मबेबा गोजा गोलाव थायो, आरो मबेबा मबेबा गोथां गोथां थायो। अनेक अनेक थायो। बे खैजोननि? सानैनि। सानैनि। सोर सोर दं बेयावलाय? बै दोहै सासे गसंनाया, गस्ला फाख्रा जोमनाया, बिनि आंनि। बेयावलाय आरो खै बिगा दं बे सानैनिया? बे सानैनिया 4 बिगा दङ। आरो बैथिंनियालाय? बैथिंनिया र' 5 बिगा दङ बैथिंनिया। 4 बिगा, 5 बिगा, 5 बिगा, 9 बिगा। 9 बिगा दङ। ओमफ्राय आरो बैथिं 1.5 बिगा, 1.5 बिगा, 3 बिगा। आरो बै मोनसेया मानो? बिहारि। 4.5 बिगा। बिहारिनि नङा, बेयो खन्दलनि। माथो बेलेगसो मावदों, माथो बिहारि हाजिरा होदों। नंगौ, हाजिरा लाबोदों। हाखोनो।